खुलुमबाय स्टुडिय'आव आङो राकेश रामसियारि बे समाव जेब्लानो बिसायख'थिया साखाथियाव फैदों अब्लानो बिसायख'थिखौ नोजोर बोनानै दोलो बास्लायनाय हाबाफारि बे हाबाफारिया बिटिआर ओनसोलाव सोलिबाय दङ। थिग बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन जे खाम्फा बरगयारि बिथाङा बावैसो सान सिगाङाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन आरो बे जगदान जानायावनो बिपिएफ राजखान्थि हानजानि खायसे दैदेनगिरिफोरा बिथांजों जगदान जाफादोंमोन आरो बे जगदान जाफानायावनो सासे दैदेनगिरि दङ जाय दैदेनगिरिया बिपिएफनि बिसायख'थियाव गोबां रांखावरि बाहायदोंमोन। थामहिनबा एमपि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथाङा गोबां रांखावरि बाहायदोंमोन आरो लायबिलिटिस दङमोन आरो जायखौ मोननायनि आसायाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जादों। बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लायबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जानानै गावनि जे बिपिएफ राजखान्थि हानजायाव थानाय समाव एमपि बिसायख'थि जानाय समाव जाखिनि फैसा बाहायदोंमोन बे बाहायनायखौ बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जानाय लोगो लोगोनो मोनगोन आसायाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन। नाथाय बे समाव बिथाङा बे जगदान जानायाव गावनि जे आद्रा थानाय जे फैसा थामहिनबा लायबिलिटिस थानाय जे फैसा बेखौ मोनफुङैनि थाखाय बिथाङा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ राजखान्थि हानजायाव फिन जगदान जादों। थामहिनबा बिपिएफ राजखान्थि हानजानि सुबुङानो बिपिएफ राजखान्थि हानजायाव जगदान जाफैफिनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव गुबुन समाव जों नुनो मोन्दों जे राजखान्थियारि दोलो बास्लायनाया बे राजखान्थि हानजाखौ गारनानै गुबुन मोनसे राजखान्थि हानजायाव थाङो आरो बै राजखान्थि हानजानिफ्रायनो फिन आरोबाव गुबुन मोनसे राजखान्थियाव बास्लायो। बे बास्लायनाय दोलो सोलायनाय राजखान्थिया सोलिबाय दं। नाथाय मख'नांगोन जे बे समाव राजखान्थियारि लामाया बिटिआर ओनसोलाव माबे लामाजों थांगासिनो दं। मानोना बे समाव दोलो बास्लायनाय बे बास्लायनाया दसेनि उनावनो दसे सोलिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोनाबो नुनो मोन्दों जे बावैसो सान सिगाङाव खाम्फा बरगयारिजोंनो लोगोसेनो जगदान जानाय सुबुङा गावनि बिपिएफ राजखान्थि हानजायाव थानाय समाव जे बाहायनाय फैसाखौ मोननो थाखाय बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जादोंमोन आरो बे फैसाखौ मोननो आसायाव थांदोंमोनब्लाबो नाथाय इउपिपिएल राजखान्थि हानजानिफ्राय बे रांखौ मोनैनि थाखाय फिन हाग्रामा महिलारिनि खाथियाव थांनानै खर' गंग्लायहैदों सासे सुबुङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव दोलो बास्लायनाय हाबाफारिया सोलिबाय दङ। बिटिसि बिसायख'थिया बारा गोबाव गैला आरो बे बिटिसि बिसायख'थि जायैनि सिगांनो जोङो नुनो मोन्दों जे दोलो बास्लायनानै फिन आरो दोलोआव फैफिननाय बे हाबाफारिखौ जाबाय थानायखौ नुनो मोन्दों। बावैसो सान सिगां खाम्फा बरगयारि बिथांजों इउपिपिएलआव जयेन जादोंमोन। दा नैबे दान मोनसेनि उनावहायनो नोंथाङा फिन बिपिएफआव फैफिनबाय। मा जाहोननि थाखाय बेबायदि फैफिननो गोनां जादों? ओरैनो मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। ओरैनोथ' आङो बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनो गोसो गैयामोन आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लायबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लायबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो बेखौ साननानै आं थांदोंमोन, खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। आरो आंहा मोनसे बै एमपि इलेक्सन समाव खाम्फासारजों खोब रिलेसन गोनां खामानि मावदोंमोन। बेनिफ्राय माखासे एसे लायबिलिटिसफोरबो दंमोन। दा बेफोरखौ बोरै सुस्रांनो हायो
बेखौ साननानै आं थांदोंमोन खिन्थु जि नुदों जेबो रिफान्डेबल जायाखै। मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।